Ini media takut sungno, kok sana nih bagi nongno ringmani kemose, karena 4 tarik Desember, Cini National Highway, Agartala, Dharmanagar Bhaya je Subul Singh Bak Khwai tui je lama, je kasulanya nai cungu sekarang press meet klaimani, Cini press meet nonugui SDM Cini Mohanpur Bonur Thaika jehetu 5 tarikho review tongo gai officially khana bono kaisa chungsi thirinai go chithini mutabek boro 5 tarikho on national highway je khlainai a agency rok bai ba tau bishas ke DM bai baro minister rok tongnai aro borok salaiei borok jodi 10 दिन बिसिङाव जोंनो कोनो काहाम हामिया खबरि मा खाय अमा हायखायनो जों रास्ता माने लामा का सुनाय जे लाहार का सुनाय आबंखा रांगा सरानि सिमि आयं खवाइनि बेलफांनि हाताय जरा अ लामा ताबु गय बिसिंनो यङै दंखा जत्त लामानो पाइथांगा अ लामानो ता पइन्टनि सुबुल सिंह हाताय कतर तारपरनि नियं करगो आरो पूरा पूरी कोनो खाइ जायगा आबोनि बागै जों लामा किनारो जे डेभलपमेन्ट जे सामुं खायना नायमानि निनि मार्केट स्टल पानो पैसेंजार सेट पानो बा निनि कारेन्ट खुटी पानो बा स्कुल रिनानि पानो जोंनि बेलायखा असुबिदा दंखा आबोनि बागै जों जत्त लुकरंनो बिशेषकै चिनि तिप्रामथानि आदं रक जत्त चेयारमेन जत्त मेम्बारनो नंनि बिसिंथिनो सावो जे खानानि जे लाहार कासुनानि जे जों खासंमानि आबो सरकारनि आसास रिजांमाबायनो आबोना बतो उद्योग खायगा आबोनि परे जों जरिचिनि आसास रिजांमानि जरिनि आंखाय आप्रो जों खैताथाय आसुगै जों सिद्धांत हानाय हामबाय।